एथ' गिनानै गारि रोङो नामा? एथ' गिनानै गारि रोङो दे गावसोराव दे जय श्रीराम दे लागाव खुलुमबाय हेल' एभरिवान दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय थाबाय ओमफ्राय दिनै आं मा देखायलांनो हायो नाजालांसै नोंथांमोननो ओमफ्राय नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरोना थ' माइ हानदों नै जोंहा सान्दुङा मोजांखाय आरो कालि फुजा खाथि ओरैनो मा जायो बुंनो हाया कालि फुजायाव गामाखालि बोसोराव अखाबो हागारो नालाय थ' बेखायनो दिनै लामखाबाय आरोना माइखौ ओमफ्राय नै आं थांनो ओंखारदों सासे लोगोआ स्कुटि फोरोंनो लेंनायखाय आरोना लोगोफोर गारि सोलोंनो स्कुटि सोलोंनो नागिरदों लोगो नायनोसै आंखौ लेंबोफाबाय आंथ' गाखोफाखानाय नंखाया गन्थं मोखां दुलुलाबायबा गोग्लैनानै खम जागोन नामा जानाय नङा आंजों साइडआवसो थाखागोन आङो गोग्लैबाय थोद नै गिनायजोंनो खिनो ओंखारबोखाबाय लोगोफोर मा जानांगौ बिदिजों दे लासै औ दे लासै हगारदो दे आगदानिखौ औ लासै हगारदो दे बदिया ओरै थांफाखा सिगांजोंहाय औ दे एथ' गिनानै गारि रोङो नामा एथ' गिनानै गारि रोङो दे गावसोराव दे जय श्रीराम दे लागाव दे आयो हगारदो आगदाना थादो लासैनो हमनांला हमनानै लाफाखा ओमफ्राय दा लाखिनाय समाव लासै हमबानो जाबाय ब्रेकआ दे फैदो सादो दे एसे सादो लासैनो लासै सा एसेल' दे नों खनसेल' सादाव दे होनबानो मोनसिगोन सारगियो सान्दुङासो दे फैदो आगदानियासो सानांगौ औ दे लासै सादो दे हगारदो औ माथो दे आथिं आथिंखौ दागासै नों दे सालायदो साइडजों जाबायना ब्रेकआ लासैल' हम ब्रेक हमनोल' दाबाव औ दे सालायदो औ सालायदो दे औ थौदो औ सादो दे जेबो नङा नों हगारदावाबा बोरै रोंनो औ सालायलांथार सालायदो उनजों जिरायहर उनजों आं थैगोन बायदि गियो बे मानसिया ओमफ्राय एक्सुवेलि गारि सोलोंनोबा साहस नांगौ आरोना साहस नङाबा मानसिया हाखाया गारिखौ मालाबाबो आरो सालायस्राबो बांद्राय जुदि साहस गैयाबा एफा जुदि गियोबा थ' स्टार्टिं नालाय बेसरा ओंखायनो एसे खस्थ' जादों आरोना दाना आंखौ गालांबाय बेसेबांबा गोजान सान्दुं थ' नायलांदो लोगोफोर दे जि मिनिफ्लांबाय आरोना आङो बिनि सिनस्रि खेंखाय देबफानायखौनो बिराद बोरैबा नुनानै बिराद मिनिफ्लांबाय आरो आङो बेसेबां फैफिनगासिनो सादो एसे खरा सादो औ दे एसे खरा सालायदो दे उनाव जिरायहरबाल उनाव हारसिङै सालायदावाबाथ' बहा रोङो ना जेनेबा मानसि थाफाबाय थाबा साहस जायो जानाया ओमफ्राय थेवब्लाबो हारसिङै सालायथारदों आरोना आंथ' स्कुटिनि सिगां बाइकखौसो रोंग्रोखाबावदों माने बाबाया जोंना बाइकखौसो फोरोंग्रोदों नालाय ओमफ्राय जायना साहस थायो बे बुस्थुआ थाब हमनो हायो आरोना आरो थाब हायोबो बेनाव एसे गिनाय दङ स्टार्टिं नालाय थाबथागोन गिनायाबो दिनै सालायजेनदोंबा हालांसिगोन बे लासैनो साबसिन जाबायबो बेलाय
थांखो दाबो सफैफिना मानसिया आंखौ गेन्द्रा बे लामायाव गालांनानै लोगोफोर बबेबासो गमब्रायनानै थाहैखो ना माखोथाय मोजां जायगा मोजां माइ गोरलै ओंखारजोब्बाय बेनो जाहैबाय थिरबिल थांग्रा दिप्लाय थांग्रा लामाया मेन लामाया बेनो आरोना बेजोंनो थाङो नोंसोरो पिकनिक जानो फैबायबा निउ इयारावहाय बे लामाजों थाङो आरोना ओमफ्राय ओरैहाय नैबेजों गेन्द्राबिल थांबाय आरो बयबो सुट लाफैयो बेवहाय बिफां सारि सारि बिराद मोजां नुखायो मालाय गामिनि रायजोनि मानसिफ्रा जा मोजां बिफां गायनानै दोननो रोंदों साइडआव समायहोयोबो लोगोसे आरो बारहावायाबो मोजां जायो जुदि बिफांफोर गायनानै दोनबाय बायोबा मानसिफ्रा नुलांबा मा जाफैखो बे लामायाव सानसिगोन आंखौहाय हारसिङै नै जिरायगासिनो दं ओरैबो सामथाय गोजा ओमफ्राय दाबो फैलायबावासै मा नेखो मा खालामखोसो सानसिगोन लोगोफोर आंखौ बार गोजोनखाय आंबो बायाखै आरोना सोलोंनांगौ जोबा आरोना मानसिनि लाइफआवहाय अनेक किसु गारिल' नङा अनेक किसु बुस्थु सोलोंलांनांगौ जानानै फैयो अनेक किसु बुस्थु एक्सपिरियेन्स लानानै थानांगौ जायो आरोना जिउआव मानसियाहाय गारिल' नङा एभ्रिथिं माने सोलोंनांगौ जानानै फैयो माने लाइफआनो जोंना लार्निं आरोना सोलोंगासिनो था बेनो आरो सब खामानि दामानियावनो होन जेरावबो होन मानो होनोबा सोलोंनायजोंसो रोङो नालाय नै आंलाय बहाबा खुन्थेंनानै सायबाय नामा सानदों आं इस जों मोनस्लाबबावनाय नंला खोमागोनहाय लोगोफोर एबार स्कुटि दंबा जा मोजां बार खोलो खोलो हाबाब ओरैबो माइबारि आं बोरै गाखोनांगौ जाखो लोगोफोर बिनि सालायनायाव दा ज्राव खोख्लैबा बिराद गियो आं गोग्लैफेराखै दिनैसिम बाइक सालायनायावबो खनसेबो गोलैनाय रेकर्ड गैया स्कुटिजोंबो खनसेबो गैया इसोर भगबान जेबो दाजाथोंबो आरोना गाखोनायनोसै गाखोनो गिदोंमोन आं खिन्थु ना लोगोफोर गिलुं सयथि गोलैनानै गन्थं मोखां दुलुबा मा जानांगौ दे अयथासार गियो आं मालाय सालायनायाव गाखोनो बिदि रोंफ्रामनायनियाव आरोना रोंखायाखैना बे दाबो गाखोफानोसै आं र' साहसआनोसै आं उफाय गैया अबाव थाबोखो अबाव गोमाबोलायबाय गेदा गेदिसो जायो हनै दाबो बोरै गाखोनांगौ जाखोथाय आं गिलायलांबायसो लादो ओरै हेलमेट गाननानै लाग्रोनि बाइचान्स माबाखा जय श्रीराम थाव दे जय श्रीराम ईश्वर भगवान आं हमथाया नोंनाव थाव बोरै जय श्रीराम जय वीर हनुमान मिनिया थाव बे खय केजि दङ आङो 59 60 बिदि जाबाय थायो आं बारा वेटनि मानसि नङा लासै थाव जय श्रीराम बाज्रुमनायाव दं आरोखि ना माबा मोनसे प्रब्लेम जागोन बायदि नुबा भगवान लेन्डिंआ आं बाज्रुमखागोन आरोखि ओरैबायदि पजिसनाव दंखायो आरोखि ना आङो बे खनसेबो गोलैफेराखै आङो
लासै लामाया फैलाय मोनसेना मा लाखिथ'नांगौ हाबदो लासैनो हाबदो हा हाया नों थांला आं थांला मानसिया ओरैबायदि खाथं-थंखा मिथिबायना लोगोफोर बेखौ मानो गिनांगौ जाखो नोंहालाय आरामजों ओरैबायदि दुगि आरोखि आं रोंबाय होननानै देखायफैनाय जादों बेना बा ह बिसिना गिलासा मानसिफ्राबो जेरै गोजौ गोजौ गिलासफ्राबो बिदिनो हाइब्रिदफोर बायदि गोलाव गिदिर आरोना ओमफ्राय दैयाबो ओरैबायदि गोथावखा गुसु थाजिम मोनलायखायो मेंनानै लोंफैथारबाय नै बे बिथाङानो रोंहांनानै बिराद दुगि जाबावबाय आं गय बाथाखौथ' खनसे देखायखांखाबायना लोगोफोर नोंसिनो देलाय नै देलाय बिसि मोजां नाय आं सानसे खावनानै लांगोन बिसिनि गय बाथाखौ सानसे भारा लांनो हाया नोङो भारा नङा आं खावखागोन बिबार बायदि थांनो ओंखारफिनबाय लोगोफोर नै दसे रेस्ट लाबाय मेंनानै लोगोनाव ओमफ्राय आं बेखौ सालायहोखाथारला बायसान्सनि दा बहाबा ज्राव जालाबायबा जानाय नङा ओंखायनो आंनो सालायखानोसै बेखौ सालायहोखाला आं पाइलटआ थिग नङाना नोंनो थिग नङाबा बारा फिसाफोरखौ स्कुलाव लानायनिबो सम जाबाय नै लोगोना हांसोफ्रा बेयावसो दुगैफैजोबदों स्कुल गनाय टाइम जानोसै माबार थांसै ओमफ्राय नै लोगोफोर बाबाखौ स्कुलनिफ्राय लानानै फैनानै जाखां लोंखां दसे रेस्ट लानानै माइयाबो रानबाय आरोना थ' बेखायनो दैखांखाबाय आरोथ' दा दसे उनावनो टिउसनाव दोनलांफिननांलायगोन ओंखायनो दैखांखाबाय माथा मन्दिर नेवरा थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै थेंक इउ फर वाचिं बाय बाय